नोंसोर माबायदि दं जानो हागौ नोंसोर गासैबो थिगानो दं आं नोंसोरनि थाखाय दिनै मोनसे निउ गोदान भिडिअ लानानै फैनो सानदों बेखायनो नोंसोरो हागौमानि नोंसोरो नायबानो जाबाय आरो लोगोसे दिनैनि भिडिअ ओरैबायदि धामाका जागोन নহয় ओरैबायदि धामाका बुरलुंबुथुरनि गेजेराव थानाय आइलेन्डआव थांनानै नोंसोरो गासैबो जायगाखौ नोंसोरनो खिन्थिजोबगोन बेनिखायनो नोंसोरो जोबोद नायनायजों लोगोसे साबस्क्राइब खालाम थ'दो बिदिबा आं नोंसोरनो भिडिअखौ आराम्भ खालामनोसै लोगोसे जागायनोसै गोबां स्पिड थांगासिनो दं दैमानि गेजेरजों थांदों जों गिनोबो ओंखारदों गिनायखौ दोनथ'दों आरो होमबाबो फार्स्ट टाइम ना फार्स्ट टाइम थांगासिनो दं जों स' जों ओइलाय मोनहैसिगोन बे दिपावनो थांगोन जों बे दिपाव मा दं नायनो हागोन नोंसोरो गोबांखिनि दं बे दिपाव एसेबां गोजान जों दैमानि गेजेरजों बारबोबायनाय रोमै नुहुरलायो एसेबां गिथावना आंखौ बहुद गिदों गिबाबो आं साइडआव दोनदों गिनायखौ मानोना गिनायजोंल' जाया लाइफआव हासिल खालामनोबा निस्सय जोङो गिनायखौ दोनथ'नानैबाबो फैनांगोन नालाय फाइनाली गाइस जोङो नावनिफ्राय ओंखारनानै जों दा बे बुरलुंबुथुरनि दिपाव फैबाय आइलेन्डआव नोंसोर नायदो दाना बेयाव मा दं लोगोसे माबायदि एसेबां धामाका जागोन दिनैनि भिडिअआ सिगाङावनो फैनाय लोगो आं बेयाव दखान फिसा मोन्दों लोगोसे बेयाव मा दं नोंसोर नायनो हागोन जानाय मुवा बेसाद संगासिनो दं निस्सय जोङो दा जागोनबो मानोना जोङो दैमानि गेजेरजों बारबोबाय नालाय नावनि गेजेरजों बारबोबाय नालाय दानिया जों खिन्थिलांनोसै बिनि गेजेराव मा दं जोंनि गासै गोबां फैदों मानसि जोंल' नङा गोबाङानो फैदों नायनो हागोन नोंसोर नुखादों जानो हागौ जों दा नोंसोरनो बै गोजौआव बिराद गोजौआव दं मन्दिरा बे मन्दिरखौ खिथिनोसै दानिया नोंसोर नाय जाय नायदो बे नुजोबगोन नंगौना नङा बेनिखायनो नोंसोरो नायलांबाय था आं खिथिलांबाय थागोन नोंसोरनि थाखाय आं बेबायदिनो निस्सय मोजां भिडिअ लानानै फैगोन नोंसोर जेबो गिनो नाङा लोगोसे नोंसोरो कमेन्ट खालामना सोंहर जायगाफोरखौ मिथियाबा आं खोन्थाजोबगोन नोंसोरनो होमबा आं फाइनाली गाइस मन्दिरनि मोखाङाव मोनफैबाय दा मन्दिराबो गोबां गोजौआव दं गाखोलांनांगौ आं दा नोंसोरनो गाखोलांनायखौ खिन्थिगासिनो दं फाइनाली गाइस होमबा नायदो एसेबां गोजौआव दं मन्दिरा ओरैबायदि स्रि स्रय नोंसोर नुदों जानांगौ बे जाबाय मोनसे दैमा बुरलुंबुथुर दैमानि गेजेराव थानाय दिपाव थानाय मन्दिर लोगोसे बेयाव जि बियो बेनो जाफुङोनो गोबांखिनिफोरानो आधुरा सिमां थायो बेफोरखौ बे सिमांफोरखौ जाफुंहोनो थाखाय नोंसोर बेयाव फैबानो जाबाय लोगोसे नोंसोरनि साननायफोरखौ नोंसोर निस्सय जाफुंहोनो हागोन नाय गासिबो थांगासिनो दं बेयाव गासिबो गावनि मन्नत गावनि गोसोनि जाफुंनायफोरखौ बिनो फैगासिनो दं जोंनिया बेयाव दं बेयावबो गोबां मन्दिर दं मोनसे मन्दिरनिफ्राय ओंखारबाय जों आरो नेक्स्ट मन्दिरखौ नोंसोरनो खिन्थिनो लाबोदों नाथाय टाइमाबो एसे जाबाय नालाय बन्द दंसागे आरो दिनै देवबारखा नालाय नोंसोर सोरबाफोर फैबा समबारनि दिनाव फैबानो जाबाय समबारनि दिनाव फैबा नोंसोरो गासैखौबो मोनथिगोन आरो नोंसोर गासैखौबो नुगोन बे मोनसे मन्दिर बेयाव समबारनि दिनाव फैनांगौ अब्ला खुला मोनगोन बिराद मोजां जायगाया गाइस बिदिबा नोंसोरनो आं माखासे बुस्थु खिथिगोन होनदोंमोन नालाय दा आरो मोनसे जायगायाव मोनफैबाय आं जिन्तु गोदोनि माखासे बुंनाय राव राजा रानिफ्रा लिरना गालांनाय माखासे नेरसोन दं होनना बुंदों आंबो नुवाखै खोनादों नाथाय बे नेरसोना नंमारगौना नंमारा बा नोंसोरबो नंगौना नङा नोंसोर नायनानै नोंसोर कमेन्ट खालामनो हागोन बेनिखायनो नोंसोरखौ आं दिनै खिन्थिनो लाबोबाय नोंसोर गाव नायनानै खिन्थि बे नंमारगौना नंमारामोन आं दा गेटआव हाबबाय आं दा नोंसोर नायदो नंगौना नङा आं
हाबबोबाय नै बे जायगायावनो गोदोनि राजा रानिया माखासे मुसुखा लिरना दोननाय दं होनना बुंदों बेनिखायनो आं बे मुसुखाखौ नोंसोरनो खोन्थिनि नोंसोर नायबानो जाबाय आं नै खिथिनोसै जादों माखासेयाव मुसुखा लिरनाय दोंनाय मोजाङै नुवाखै बेफोरनो जादों माखासे मुसुखा लिरनाय बेफोरनो जादों गोदोनि दिनाव लिरना दोननायमोननो गोबां नुवाखै नोंसोर फैनानै नायफैबानो जाबाय लोगोसे बेयाव माखासे जरा जरा सेंग्रा सिख्लाफोराबो थायो मा बुंनो दानियाथ' मिथिखायोनो गासैबो गोसोथोनाय लाभ स्ट'रि खालामनाय दिन जाबाय नालाय बेनिखायनो माखासेफ्रा फैनायाव इन्जय लायो माबायदि इन्जय लायो नोंसोर गावनो सानना नायदो आं अल राउन्ड खिथिजोब्बाय जोंनि राउन्डआ बेनो लोगोसे ओइलाय बैयावबो माखासे दंखायो जरासे मा जालायदों बिसोरसो मिथिसै आरो होमबा नोंसोरो साननानै नायदो बुजिनानै नायदो लोगोसे बे गोदोनि जारिमिना नंमारगोना नंमारामोन बिनि उनाव नोंसोर कमेन्ट खालाम बिनि उनाव आं नोंसोरखौ खोन्थाहरगोन दा जों थांफिननोसै नावआव गाखोनोसै আমার নাওরিয়া দা হইতো नाय जों दा बे दैमाखौ बारनानै जों बै पाराव थांनोसै जों थांगासिनो दा बै पाराव थांगासिनो जों गाइस बहुत मोजां नांबाय बहुत बेबायदि इन्जय आरो माहा मोनबावनो बेनिखायनो नोंसोरबो बेफोरबायदि इन्जय खालामफाय माइन्डफोरखौ फ्रि लाखिनांगौ अराय सम मानोना जों माइन्डखौ फ्रि लाखिनो हायाबा जोंहा माखासे मा होनो गावनि गोसोफोरा सान्ति जाया बेनिखायनो गाव माइन्डफोरखौ माबा दोननोलाय फ्रि खालामनो फैनांगौ लोगोसे एसेबां खस्थ' नंगौना नङा नाय जोंनि बे नावरिया दानि थाखाय साबस्क्राइब मोनसेखौथ' जरुर खालामना होनो हागोन लाइक मोनसेथ' जरुर खालामना होनो हागोन नायलांबाय था नोंसोरो तो गाइस फाइनली जों बे पाराव मोनफैबाय मोजाङानो नोंसोर माबायदि नुखो भिडिअखौ आरो नोंसोरबो निश्चय बेफोरबायदि फैनानै इन्जय खालामफै दिनैनि भिडिअ बेसेबांनोमोन होमबा गासैबो लाइक आरो साबस्क्राइब खालाम आरो हागौमानि कमेन्ट खालाम दिनैनि भिडिअ होमबा बेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय